one of you जाय have a video नायगासिनो. Hi to every one of you जाय have a video नायगासिनो. Thank you so much actually for watching this video. बे मोनसे भिडिअ एक्चुअली इनफरमेटिव जाहैगोन मानो होनबा बे आंनि चेनेलजों जाय जागासिनो एन्ड जायहा गोदान क्रिएटर्स आरो जाय गोजाम क्रिएटर्स बिसोर माने माबा मोनसे सोलोंनो हागोन खोमा माबा मोनसे एडभाइस लानो हागोन बेनिफ्राय आं सानो सो डेफिनेटलि बे इम्पर्टेन्ट जायगोन बिसोरनि थाखाय ओके सो आंनि चेनेला दायो डेट जालांगासिनो मानो होनबा आं गोबावजों भिडिअ होयो मालाबा बोसोरसेनि उनाव फैयो मालाबा मास मोननै मोनथामजों खनसे फैयो मास मोननै मोनथामजों मालाबा बिदिनो जाबाय थायो ओके that's the reason कि आंनि चेनेला दायो डेट जालांगासिनो मारा नटिफिकेशन थाङाखै मारा लाइक साजेसनाव थाङाखै that's the reason कि आंनि चेनेला दायो डेट जालांगासिनो भिउस खम फैगासिनो गोदोनिफ्राय एसे फैखायोमोन मानो होनबा आंनि चेनेला गोदोनिफ्रायनो एसे लासैनो डेट जालांबाय थाखादोंमोन बाट दायो आं सेस्था खालामगोन कि बेखौहाय एसे थांखांहोफिननो मानो होनबा बे आंनि हार्डवर्कमोन हार्डवर्कथ' होनजाया रेन्डमलि हार्डवर्क होननानै लाबाय आं ओके रेन्डमलि हार्डवर्क मानो होनबा एटलिस्ट आं टाइमथ' होदोंमोन इउटुबावबो ओके स' एसे गोसोआवथ' गिल्ट फिल खालामदों कि यार एटलिस्ट आंनि चेनेलाथ' डेट जानाङामोन बाट जिखुनु जा आं सेस्था खालामगोन ग्र' खालामफिननो आं बेसेबां हायो रिलेभेन्ट जानो सेस्था खालामगोन आंनि इउटुब चेनेलावहाय एन्ड दायो गोदान क्रिएटरफोरनि थाखाय जायहा गोदान क्रिएटर्स फैदों इउटुबावहाय एबा फैनो लुबैदों एबा फैगोन ओके स' बिसोरना बे एडभाइसआ बेनो कि बि रिलेभेन्ट ओके रिलेभेन्ट जा डेलि बेसेबां हायो भिडिअ होनो सेस्था खालाम ओके सेस्था होनो खालाम आरो जेनेबा माने नोंसोर रिलेभेन्ट जाबानो जाबाय ओके माने गोबावजों दोनहाबनानै आरोबाव खनसे फैफिनबाय आरोबाव दोनहाबनानै आरो खनसे फैफिननाय बिदि खालामनाङा ओके जायना जेनेबा मोनसे खोथाहाय जायना लाइक सप्तासेयाव मोनसे टाइमिं दोनो कि लाइक सप्तासेयाव बिदि खालामो बिसोरनि थाखाय माने चेनेला थाब डेट जालाबाया ओके बाट जायहा माने टाइमिं गैया ओके दिनै मास मोनथाम दोनलायबायलाय नेक्स्ट टाइम मास मोनसे दोनलायबायलाय बिदिबा माने इउटुबावबो माने सानो कि लाइक बे मानसिया एफाग्राब इन्ट्रेस्ट गैया साननानै माने नोंनि चेनेलखौ डेट खालामनो हायो एबा नटिफिकेशन थांनो हायि साजेसनाव थांनो हायि रिकमेन्ड जाहैयि खालामनो हायो ओके स' गोदान क्रिएटर्सफ्रा बेखौ बुजिना लाबानो जाबाय एन्ड फर दि गोजाम क्रिएटर्स अके जायहा गोजाम क्रिएटर्स नोंसोरथ' मिथिखायो अलरेडि नोंसोर एसे एनै आइडिया दंखासै बाट जिखुनु जा आंनि चेनेलनिफ्राय माबा मोनसे सोलोंना लाबानो जाबाय एबा एडभाइस हिसाबै सानना लानानै जाबाय ओके एन्ड लास्ट थिं बिराद मानसिफ्रा आंखौ आसा खालामगासिनो रेपार्सफोरखौ लाबो होननानै एन्ड डेफिनेटलि आं लाबोगोन बाट एसे सम हो आंखौहाय पडकास्ट लाबोनो रेपार्सफोरजों जोंनि बर' एक्सुवेलि बर'आनो जा जिखुनु जा एबा जोंनि बर'जों जाय कलाबरेट खालामदोंमोन बेनो जागोन अके स' बेखौहाय लाबोनो सेस्था खालामगोन आं अलरेडि दंखायो वेटिंआवहाय बाट आंल'सो टाइम होनो हायाखै द्याट्स द रिजन कि पडकास्टआ फैथ'वाखै एबा प्रपार मोनसे भिडिअ फैयाखै ओरैनो जास्ट रेन्डम भिडिअस फैगासिनो एन्ड डन्ट वारि अके एन्ड बेस्ट अफ लक टु एभ्रि गोदान क्रिएटर्स जाय फैगोन बेस्ट अफ लक एन्ड जोंथ' अलरेडि एक्स जाहैखाबाय एबा मा होनबावनो आन्डार रेटेड होनजासै जोङो अके बाट नोंसोरो आन्डार रेटेड जानाङा ग्र' आप खालाम स' बेस्ट अफ लक टु एभ्रि वान अफ इउ एन्ड जायहा नायगासिनो थेंक इउ स' माच फर वाचिं दिस भिडिअ लाभ इउ अल एन्ड पिस आउट